लाख रां बिथांमोनहा लाइमोनफोरनो होनायनि खोथा बुंबाय थादों आं बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनाव दिनै प्रश्न खालामगोन बबे समाव 2 लाख रांनि जे 2 लाख रांखौ होनाय जासिगोन होननानै बबे समाव नटिफिकेसन फोसावखो बबे अफिसाव थांनानै बे फर्मखौ जोंनि लाइमोनफोरा बिटिसिनि साधारन रायजो राजाया बोरै बै 2 लाखनि बेनिफिट मोननो थाखाय बोरैहाय मोननो हायो नोंथांमोना जेबो अफिस नुफेराखै दिनैसिम बबे अफिसाव थांनानै जोंनि रायजो राजाफोरा जोंनि लाइमोनफोरा बबे अफिसाव थांनानै 2 लाखखौ मोननो थाखाय एप्लिकेसन होनांगौ बै अफिसाव बबाव बेखौ बिपिएफआ खिथाना होनांगौ बिथांमोननि रादायखौ मावफुंबाय होननाया सिंग्रानि बायदिसो जाग्रा सिंग्राजों आं रुजुगोन सिङाव आलदा सायाव आलदा आङो बिथांमोनाव प्रश्नसो खालामनो सानदों दिनै 2 लाख रां बिथांमोनहा लाइमोनफोरनो होनायनि खोथा बुंबाय थादों आङो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनाव दिनै प्रश्न खालामगोन बबे समाव 2 लाख रांनि जे 2 लाख रांखौ होनाय जासिगोन होननानै बबे समाव नटिफिकेसन फोसावखो आरो बिथां 2 लाख रांखौ बोरै मोननो हायो बिनि फर्मखौ बबेहाय मोनो माब्ला अफिसियेल नटिफिकेसन जाया आरो बबे अफिसाव थांनानै बे फर्मखौ जोंनि लाइमोनफोरा बिटिसिनि साधारन रायजो राजाया बोरै बै 2 लाखनि बेनिफिट मोननो थाखाय बोरैहाय मोननो हायो नोंथांमोना जेबो अफिस नुफेराखै दिनैसिम बबे अफिसाव थांनानै जोंनि रायजो राजाफोरा जोंनि लाइमोनफोरा बबे अफिसाव थांनानै 2 लाखखौ मोननो थाखाय एप्लिकेसन होनांगौ बै अफिसाव बेखौ बिपिएफआ खिथाना होनांगौ माब्ला नटिफिकेसन होआ बिनि क्राइटेरिया बोरै जागोन सोर माने मा थायोब्ला बेखौ 2 लाख रांखौ मोननो थाखाय जयगथा जायो लाइमोनफ्रा बेखौ बिपिएफआ खिथाना होनांगोन दिनै नोंथांमोना नुदों जानांगौ फन रेकर्डिं भाइरेल जागासिनो दिनै जों खोनानो मोनदों 2 लाखआ होदों बोरै होदों आं बेखौ दिनै खिथानो सोरबा सासे बिपिएफ प्राइमारि कर्मी बा बिपिएफ कर्मीनि एकाउन्टाव सोनानै बिथांमोना 10 जनजों राननानै जानायखौ जों खोनाबाय थादों बेयाव जोंनि प्रुफ दङ दिनै थांनाय साननै सानथाम सिगां नोंथांमोना मोनसे फन रेकर्ड भाइरेल जानाय नुबाय थादों आरो बे खोथाया सैथो बिथांमोनहा गावसिनि मन पसन गोसो जानाय माखासे भुवा बा माखासे सोद्रोमाफोरनि माखासे लाइमोनफोरनि एकाउन्ट लानानै लाइमोन दंजोबबावा सोरबा बोराय बुरै जेखि जादोला बिथांमोननि एकाउन्ट लानानै बिथांमोना 2 लाख रांखौ सोदों आरो 1.5 लाख रां 2 लाख रांनिफ्राय बिपिएफआ 1.5 लाख रांखौ खांनानै जाफिननायनि अजद सिखांबाय थादों नंगौ बे खोथाया थारैनो सैथो दा नोंथांमोना साननानै नायदो 5,000 सुबुंनो बिथांमोनहा 2 लाख खै रां होदों होननानै बुंबाय थादों दा 5,000 सुबुंफोरनि एकाउन्टाव 2 लाख सोनानै 1.5 लाख करिखौ बिपिएफआ खांनानै जाफिनदोंबा बिथांमोनहा बेसेबां रां दिनै 2 लाख रां लाइमोनफोरनि मुङाव होनायनि नामावहाय बिथांमोनहा दिनै बेसेबां रां खांनानै जाख्ल'गासिनो बिथांमोनहा सानदों नामा रायजोनि रांखौ बिटिसिनि जौगानायनि रांखौ बेबायदि 2 लाख रांनि मुङावहाय गाव गावनि एकाउन्टाव सोनानै बेबायदि भुवा माने गाव गावनि जौगानायनि थाखाय बिथांमोना बाहायनो सानदों नामा जों नुगासिनो दङ 2 लाख रांखौ लाइमोनफोरनि मुङावहाय लानानै दिनैहाय गुबुन गुबुन मानसिनि एकाउन्टाव सोनानै आरो बे रांखौनो 1.5 लाख करि खांनानै लाफिननानै बिथांमोना दिनै स्करपिअ इन'भा बायनानै सालायथिंबाय थानायखौ जोङो दिनै नुनो मोनगासिनो दङ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा दिनै रायजो राजानो फोरमायनांगौ बे 2 लाख रांखौ मोननो हानायनि एप्लिकेशनखौ बोरै मोननो हायो आरो बै एप्लिकेशनखौ बबे अफिसाव साबमिट हैनांगौ आरो 2 लाख रांखौ मोननो हानायनि जयगथाया मा बिनि क्राइटेरिया मा बेखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा रायजो राजानो फोरमायना होनांगौ स्केम जादों नामा बेवहाय नैबे 2 लाख रांनि जेखिनि होनाय लाइमोनफोरनो होनाय जिखिनि रां बे राङाव बिपिएफआ स्केम खालामदों नामा थारैनो सासेयाव 2 लाख रां जुदि सोयोब्ला 2 लाख रांनिफ्राय 1.5 लाख रांखौनो बिथांमोना खांनानै लांफिनोबा नोंथाङा निश्चय खोनादों दाख्लैनि जे कल रेकर्डिं भाइरेल जादों जे हाइ कमान्डनिफ्रायनो अर्डारखा हाग्रामा महिलारिनिफ्रायनो बिथोनखा होननानै बिथाङा बुंदों गोजौनिफ्राय डाइरेक्ट थांदों होननानै बुंदों दा नोंथांमोनाबो नुगासिनो दङ आं मुंखौ मख'नो सानाखै सोर लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा 2 लाख रांनि खोथा बुंगासिनो दङ 2 लाख रांखौ लानानै बिथांमोना दल दामगासिनो दङ थारैनो बिथांमोननिनो आखाइ दं नामा थारैनो 2 लाख रांनि मुङावहाय बिथांमोनहा 1.5 लाखखौ खांफिननानै दिनै बिथांमोननि बिलाहि लाइफस्टाइल लाक्जारि लाइफ दिनै मेनटेन खालामनायाव बिथांमोना 2 लाख रांखौ बाहायगासिनो दं नामा बिनि सोंथिखौ आं दिनै नोंथांनि बे चेनेलनि थ्रुयै आं सोंनो सानगोन जे
बिथांमोना एन्सार होनांगौ 2 लाख रांनि फर्मखौ बबेहाय मोनो आरो बिनि जमा होनायनि अफिसा बबेयावहाय आरो नोंथांमोना बेखौ स्पष्ट खालाम 2 लाख रांखौ बिपिएफनि कर्मी लिडार बिपिएफनि नेताफोरनि न'खरनि मानसियाल' मोनो ना बिटिसिनि साधारन लाइमोनफोर बिथांमोनाबो 2 लाख रांखौ मोननायनि जग्यता दङ बिथांमोनाबो 2 लाख रांखौ मोननांगौ आरो जुदि गमामायैनो नोंथांमोनहा 2 लाख रांखौ बिटिसिनि साधारन जनगण साधारन लाइमोनफोरनो जुदि नोंथांमोना सैथोयै नोंथांमोना 2 लाख रांखौ होनो गोसो दंमारोब्ला बिनि अपेनलि बबे अफिसाव हरो बेखौ नोंथांमोना खिथानांगौ आरो बेखौ थाबैनो नोंथांमोना रायजो राजानो फोरमायना होनांगौ